Auto korupsa kitchen. Apa political kitchen, apa cini buta buti lo khelao kitchen mo. Motilal dia ni, dorok khana khana. Cerita, joto joto. Apa ni kai? Buba gadi ringjak pa. Buba gadi masuk mana ko. Apa begitu? Iprasa ni kina ni bagus. Oh, coba awak. जों दिनै दानु चौधुरीपारा कम्युनिटी हलो काइसा YTM नि बिसिंथि जों मीटिंग खालामजाहा ओ मीटिंगआ जोंनि साउथनि जइन्ट चेयरमैन कुचाम आटा हरेन्द्र रियांगो फाइमानजों फैगा ते जोंनि मनोबंगलनि सब जोनल चेयरमैन बो फाइमानजों फैगा ते जोंनि कुचाम जे होल्डार लीडर स्टकबो दङ ओ बिसिङाव आं काइसा सानि मुसुबो दिनै जोंनि मीटिंग monthly meeting no जों युथनो गाहामके बुजोगै मानखा एन्ड गाहामके जों सक्सेसफुल खालाय मानखा बोसकांनि सालो जों युथ दङ ते क्राक्रा किसनाय एन्ड तेबो स्ट्रं क्राइटिसनाय तिप्रा मुथा आঞ্চলিक पार्टी फानखै मनो रां पैसा करे मनो किन्तु तिप्रा सरंनि माया हामजांमा ताबोबो दंखो तिप्रा मुथा बुबाग्रानि लगे तिप्रा सर ताबो ओ हामजांमानि बिसिंतै तिप्रा सानि बिसिंथि जबा खालायै जों जोंनि ग्रेटार तिप्रा लेन्ड दै फैनाय बे बेसि ग्रेटार तिप्रा लेन्ड बे तिप्रा स्लाब सालिया एकदम गान्दार गानाव होनोमो जों बेसि दिन प्रै दिनै डिमान्ड जों माननानै बेनि बागै तिप्रा सरक थांसा आं दंदि बयनि चुक्लि रंनो ताखनादि खानायाव इसिनि मुभमेन्टनो लगेरेदि एन्ड बुबाग्राना लगेरेदि किसुता जिनिस जों नुयै मानखा लिडार जे सामुं तांमा रंनोबो जों भटजाल जनगणनि बोसकाङाव दै फैनाय बाराय जिसाख्लाय जोंनि साउथआव सामुं चले तिप्रा मुथानि बिसिंथै गाहामदे तांजांना हामिया तांजां आबो रंनोबो जों निजोरनो थाङै भिजिट खालायनाय ग्राउन्ड थाङै जों ससियेल मिडियानि बिसिंथै जों पुरा सारा त्रिपुरा बासिनो जों फुनुगनाय बिनि बागै नक जोनो लगेरदि नंनि सुबासु जों ना जों जतखन एडिसि हापांबाय सिनि जुनाल चेयरमैन रक बुसुकटुको सामुं तांजाक साउथ जों ओ सामुंनो ग्राउन्ड थाङै जों ओ सामुं ताङै फुनुखा हानै जों फुनुगनाय गाहामदे ताहाना हामिया तांहाबोथ' थाङै नायखेसे जों सायमानाय बाबे जों नायजायैखौ जों ताबुक थाङै नाय गोसोनो सानाय दिनै बारिखे दंथांमोन साब्रम दनु चौधरी पारा दिनै र' केहा दिनै साउथ त्रिपुरानि गोबां मा लिडार लायो दिनै संगठननि क्षेत्र केहा दिनै आलोचना मिटिं दिनै जेबो दनु चौधरी पारा ब केहा जेनेरेल एरिया वो दिनै त्रिपुरासा गोबां मा त्रिपुरा मथा खायनाय दं कारण त्रिपुरासा मिन्स त्रिपुरा मथा जत' सिले इनके अवधि में जनरल एरिया वो फाइए तिनी जब कमिटी हॉल जो चुन ऑक्युपाई के तुम जो मीटिंग खेला अब न चिनी सबसे तिनी बुखाव तुम थांग मातो कारण जनरल एरिया फोन उनको एडीसी फोन उनको तिप्रासा नि बागै न सामु तांग होय तिनी जो वांचक माइका चिनी और फाइए मानजक फाइका तिनी मीटिंग गोबां बार चिनी सब जनरल चेयरमैन आं फायम दाननजै ते बेबा गोबां मा नेताराव चिनी और तंगपाय कावकायसि चिनी तिप्रासा नि मानथाय चिनी तिप्रासा नि तंगथाय न चिनी बोबाग्रन लीडरशिप नि बिसिङो बिनि बिसिंबाय बनि तै थेमाबाय न जों चिनी मानानि सामफाबित अब चिनी तिप्रासा जत ताबुक जराव बखा बायजाक दं ब बायनानै कुल कक आं हाय बरक इलेक्शन चेम थामाना उलफन अ बुडो से चेम बुटा बुटी ओ चेम माने बागैसे हायफनानि बुखा तिनि ओ चेम याखो अबने बागै तिनि फना ग्राउन्ड अफ हाय नरब बाक्सा कक्सा भाई के चिनि तिप्रा मथन ताइसा कुचंग फाइन करक खाइमेनै अबन वानसो के तिनि जराव चाइता होइतो अनबागे जतो तिप्रासा जोंनो नायकल चिनि एमडीसी राव चिनि ईएम चिनि एमएलए गोबां मा दं पायो बरो जोंनो एडभाइस
boro chuna help khainai chuna rang puja rijak ya bai chini MDC ro chini EM ro tabuk jora public ro chung develop khaina rang puja chubai maya haipono tabuk chung rang puja le nanglia chung tungna se kotor o wan sukma kaisa bai chini bubak leadership no poito khaima bai tini tabu suk jora chinti promosa changa angoi tongo bobisot tai bu changa ngai South Tripura ni borok no chung bahai ke taisa chini politically karak khlaimene abon tei tini chung all leadership tini committee alochona khlaineka